APC एबा त्रिपुरा स्टेट एकाडेमी अफ ट्राइबल कल्चर सारजों लगिनलायनाय बायदि जों तै जोंनि पान्दा बखाक थांनो सिगां हायनावहाय आं थाइजों जोंनि नारवायरकनो जोंनि बरमगोनां सारजों लामसावना दंमानि बेस बाय जों ताबो जतन याफाफोर बायदि कादि जों जोंनि बरमगोनां जोंनि एडभोकेट सर जोंनि एजिएस कॉर्पोरेट साहित्य सभानि लामसरलायनाय जोंनि बरमगोनां सर जोंनि तांफां केपीएसएस जोंनि रमेश सर आनोहाय जों लामसरलायनाय जोंनि बरमगोनां सर सुकेन्द्र सर न हायनावहाय जों लामसरलायनाय जोंनि बरमगोनां सर Lomba kumanda ko. Hambay. Aw, ngay sing tabuk sini panda bakak. Yapa kara pijatan. Hai sini masang Sapan Devarma Assistant Professor Tripura Government Law College. Kai tong sini masang Keshav Devarma bo PhD klai tong 6 civil nati. Hambay.